खुलुमबाय बे बडलेण्ड इंखं टेलिभिजन खुंथायगिरि राजेश प्रसाद IAS आ बडलेण्ड खुंथायसालि देफायनाय एबा लुफामनायनि सायाव मोनसे जरखा रेबथुन लानानै फैदों। आं त्रिशरण बसुमतारी। बडलेण्डनि खुंथायखौ गवर्नरा गावनि आवथायाव लांनायनि लोगो लोगो खुंथायगिरि महरै थिसनजानाय राजेश प्रसादआ नंखाय बाथ्रा बुंनायनि फोरमान मोननो हानाय जादों। बडलेण्ड सेक्रेटारियेटनि 3 आरो 4 थालायाव बडलेण्डनि खुंथायगिरि आरो प्रिन्सिपल सेक्रेटारिनि मावख' लोगोसे जथुमसालिनि थाखाय लुफामनायनि थाखाय खामानि मावबाय थादों आरो लुफामनाय खामानिया साननैसोनि गेजेरावनो जोबनायनि लामायावसै। मख'नो गोनांदि पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बडलेण्ड मुभमेन्टनि गाहाय लिंथुमगिरि लोगोसेनो क'क्राझार सोहोराव फसंनाय वेब निउज पर्टेलनि गाहाय सुजुगिरि गर्जन मोसाहारिया गिबिसिनै बडलेण्ड खुंथायसालिखौ देफायनानै लुफामनाय खामानिखौ नोजोराव लाबोनानै बावैसो सान सिगांल' मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रोङै सोंखारिनाय होदोंमोन। जे मैया जोङो खोनादों BTC सेक्रेटारियेटनि माखासे बिल्डिंफोरखौ वालफोरखौ बिथाङा गेदेर गेदेर हाथुरा लानानै देफायबाय। देफायनायनि खारना बेनो जे एडमिनिस्ट्रेटर बिथां श्री राजेश प्रकाश IAS अफिसार थानो लायनो बे रुमफ्रा फिसा लायनो दा बेखायनो बिल्डिंखौ देफायबाय। नोंथांमोना सिन्था खालाम लजिकेलि सिन्था खालाम थान्दा गोसोजों थान्दा ब्रेनजों सिन्था खालाम जे गोबां प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोर फैबाय आरो खुंथायखौ खालामफैबाय बिथांमोना माब्लाबाबो बेबायदि बिल्डिं सेक्रेटारि बिल्डिंखौ देफायनायनि सिन्थाखौ खालामाखै नाथाय दिनै बिथांमोना देफायदों। बेनि उनाव रायजोनि गोबांथार खौरां बिलाइफोर आरो खौरां बिजोङाव गोदानै बिबान रुजुनफैनाय बडलेण्डनि खुंथायगिरिनि हाबा हुखायाव साबजानाय मोनाखै होननानै बानबुंथि लायनायफोरखौ नोजोराव गोग्लैदों। बडलेण्डनि खुंथायगिरिया बडलेण्ड सेक्रेटारियेट नयंनि 3 आरो 4 थालानि अनगायैबो गाव थाफैनाय क्वार्टारखौबो देफायनाय आरो लुफामनाय खामानि मावदों होननाय अजदखौ गिबिसिनै नोजोराव लाबोजेननाय गर्जन मोसाहारिया बडलेण्ड इंखं टेलिभिजननि मोनसे सोंनायनि फिननायाव बुङोदि गवर्नरजों दान्दिसे समनि थाखाय दैथायहरजानाय खुंथायगिरिनि हाबा हुखाया बडलेण्डनि नौनारिफोरनि थाखाय मोनसे गिनांगौनि फारि जादों जानानै फैदों। खुंथायगिरिया देफायनाय आरो लुफामनाय खामानिखौ नोजोराव गोग्लैजेननायनि बागै बडलेण्ड इंखं टेलिभिजननि सिगाङाव गर्जन मोसाहारिया बडलेण्ड इंखं टेलिभिजननि सिगाङाव फोरमायनाय बानबुंथिखौ दिन्थिनो लानाय जादों। नोंथाङा थांनाय 9 मे खालि क'क्राझार प्रेस क्लाबनि नयंआव मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन आरो बेवहाय नोंथाङा BTC सेक्रेटारियेटआव थानाय 3rd and 4th फ्ल'रखौ देफायनानै गोदानै मोनसे रेनोभेसन खालामनायनि मुङाव खामानि मावगासिनो दं लुफुंगासिनो दङ लुफामगासिनो दङ ओरैनो नोंथाङा अजद लाबोदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै आथिखालाव बडलेण्ड हालामाव गोबांथार दावराव जादों आराव जादों सावरायलायनाय जादों जे आसलथे बडलेण्डआव मा जानो थांगासिनो दङ बडलेण्डनि थासारिया मा जानो थांगासिनो दङ नोंथाङा बेनि जेनोखि गिबि सर्सखौ मोनदोंमोन नोंथाङा बे A ब्लकनि 3 आरो 4 थालाखौ जे देफायदों एबा दा लुफामनायनि खामानि मावबाय थादों राजेश प्रसाद IAS बिथाङा खुंथायगिरि जानानैहाय दसे समनि थाखायल' फैदों बिथाङा नोंथाङा अजद होदोंमोन बेबायदिनो नोंथाङा बे सर्सखौ बोरै मोनजेनामोन? सर्सनि बाथ्रायावथ' बिथाङा बेबायदिनो 10 जन 12 जन लेबारफोरखौ लानानै खामानि मावगासिनो दंखायो भिडिअ फुटेजआबो एभेलेबेलखा हाथुरा होनाय बेफोरखौबो जोंनाव भिडिअ फुटेजफ्रा दंजोबो दा बे मावनायनि बिल्डिंखौ जे देफायनानै रिन'भेसन खालामदों ना रिफायारिं खालामदों बिनि मावनाया सैथोथार बिथाङा मावबाय थादों दा गिदिरथार बाथ्राया नैबेसो बिथाङा दिनैनि बे जे BTCनि सेक्रेटारियेट बिल्डिंखौ जे देफायदों लुफिनदों बे जिनिसा ओरैबायदि इन्टारेस्टिं आं ओरैसो बुंनो लुबैदों I think he is a modern Mohammed bin Tughlaq, the Sultan of Delhi. BTC सेक्रेटारियेट बिल्डिंआ 2008आवसो इनागुरेट जादों। दिनै बे बिल्डिंआ ओरैबायदि बिल्डिं बियो जानला मेनला कन्ट्रेक्टर सोरबा इन्जिनियारजों लुजानाय नङा बेयो बै खड़गपुरनि मोस्ट रिपिउटेड IIT इन्जिनियार आरो गुवाहाटी IIT इन्जिनियारफ्रासो बेखौ सानै हयै लुदों।
बिल्डिं लुनाय लोगो लोगो थरसे इथाया गुबुन थरसेनि सायाव सोनारलायनानैसो बे जयैनो स्ट्रं जायो दा बिजनेसखौ सानांगौआनो बियो देरलाबायनाया दा बे बाथ्रायाव आङो बेखौ देफायनो बुंदों बिथाङा दिनै आङो मैयानि बिथांनि माबाखौ नुदों जे रिन'भेसननि मोनसे मेनि 5 थारिखआव मोननाय मोनसे बिथोन लाइखौ आं नायदों आरो दा बावहाय बिथाङा रिन'भेसन अके लेट हिम से रिन'भेसननि मिनिंखौ रायजो राजा नोंथांमोनहा बेखौ डिक्सनारियाव नाय रिन'भेसन मानि थाखानाय रुमखौहाय साबसिन खालामनो मर कम्फर्टेबल साबना हामना खालामनोसो रिन'भेसन खालामो आरो रिपेयार होनोबा बबेबा जिबायबा बबेया बायबायबा बेखौहाय फाहामफिननाय जे जायगायाव बे रिपेयारनि खोथायानो फैखाया रिन'भेसन अके रिन'भेसन दा बाथ्राया जाहैबाय गभर्नर जे सासन खालामदों बिटिसि हालामावहाय बे मोनब्रै जिल्लाखौ लानानै दा गभर्नर जानायनि खारनाबोथ' स्टेट अफ इमारजेन्सि अके जों बेखौनो एक्सेप्ट खालामबाय दे स्टेट अफ इमारजेन्सिया माखौ लानानै जे बिटिसिनि इलेक्शना बोरैबा बोरैबि ग्रुप ओरैबायदि थासारियाव जाफैदों कर'ना COVID-19 होंगो दोंगो समाव जादों दा बावहाय इलेक्शननि टाइमजों ओरै COVID-19नि स्प्रेडखौ नायोब्ला जोङो ज' जाजाय ओंखारनानै इलेक्शन बिसायख'थि फालिनो हाया बेखायनो बावहाय मा खालामबाय अब्ला बिसायख'थिखौ फावसायनानै दोनबाय दा फावसायनायाव मडेल कड अफ कन्डाक्टआबो थाबाय बेखौबो नागारनो हाया फारसेथिं ओरै माबा इलेक्शनबो खालामनो हाया COVID-19 थाबाय दा बावहाय जयैनो बिथांमोना बुंबाय दे स्टेट अफ इमारजेन्सि दा स्टेट अफ इमारजेन्सि होनाय लोगो लोगो बे COVID-19 थाखाय स्प्रेड जानायफोरखौ राहानि बादा लुना होनाय ट्रिटमेन्टनि राहा लानाय आरो बे राहा बादायाव थानाय ट्रिटमेन्टनि राहा लानायनि मोनसेल' लामायाथ' जाहैबाय ससियेल डिस्टेन्सिं होनाय लोगो लोगो बावहाय खुनु ससियेल कमिउनिकेसन गैला बेफार फालांगि गैला खामानि दामानि मावनो गैला अफिस आदालत गैला अब्ला सानबैसे माहाजोन जायफ्रा बाख्रि गिदिर गिदिर दंखायो थाखा फैसा गोनां बिसोरो जिराय जानो हागोन नाथाय इन्डियायावथ' दिनैसिमबो 60%नि बारा भारतारिफ्रा गरिब बिथांमोना मा मावनानै जागोन दा बावहाय ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनसे सोंलु जाबाय बिथाङा एक्चुअली बे गभर्नर सासना इमारजेन्सि केसावसो फैयो बिथांमोना अराय सम गोबाव सम बाहाय सासन खालामफैखाया दा बे खेत्रआव माखौ बिथाङा रिन'भेसन खालामदों इन्टारेक्सन आं सोंदों नोंथांनाव जे नोंथाङा बै जे देफायनाय जादों 3rd and 4th फ्ल'र बेनिफ्राय बेखौ रिन'भेसननि नामाव होनाय जादों लुफामनाय जाबाय थादों दा बेनि सर्सखौ नोंथाङा बोरै मोनजेननाय जायनि थाखाय नोंथाङा खौरांगिरि मेल लेंनो हानाय जादों अके बे सर्सआथ' नोंथाङानो होनखाबाय आङो सासे बुरलुंबुथुर रादाब निउस पर्टेलनि गाहाय सुजुगिरि I have a media voice who will get all that reporting दानिया दिन्थिनो लादों बड'लेण्ड खुंथायसालि एबा सेक्रेटारियेट बिल्डिंखौ देफायनाय आरो लुफामनाय लोगोसे गुबुन गुबुन आयदानि सायाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारिया गभर्नरजों थिसनजानाय गोदान खुंथायगिरि राजेश प्रसाद IAS जों लानाय मोगा-मोगियाव बड'लेण्ड खुंथायगिरि महरै क'क्राझाराव आगान होफैनानै राजेश प्रसाद IAS आ जोबोरैनो गोजोननाय मोनदों होननानै बुंदों Very good in Kokrajhar, and I am very fortunate that Honorable Governor has selected me, picked me up to serve the people of Kokrajhar, and I will try to do it with my fullest dedication, fullest strength for the benefit of the poor people of Kokrajhar. राजेश प्रसादा गावनि जोनोम थावनि आरो सोलोंथाया झारखंड रायजोआवमोन होननानै बिथाङा बुङोदि 1995 मायथाइयाव आसाम बिथा UPSC आनजादाव उथ्रिनानै बै समनिफ्रायनो आसामनि नलबारि आरो बरपेटा जिल्लानि बेंगिरि महरै जिल्ला बेंगिरिनि हाबायाव मुखुब जादोंमोन बेनि अनगायैबो बिथाङा आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफानफोराव सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो आसाम डिभिजननि कमिशनार महरै खामानि मावनायनि बागै मख'नानै बरपेटा आरो नलबारि जिल्लानि साहा फारसे थानाय बाहागोफोराव बड'लेण्डनि आवथायाव गोग्लैनानै दंसै हिसाबै बड'लेण्ड हालामजों बिथाङा गोबाव समनिफ्राय सोमोन्दो दंमोन होननानै बुंथियो I have served in Nalbari and Barpeta, and as you know very well that northern part of Nalbari, I was ADC Nalbari and then I was DC Barpeta for long 3 years 3 months. So the part north of highway of Nalbari and Barpeta are now part of Bodoland in the district of Buxa. So I already have a lot of interaction with
with the people who are now part of BTC, and I have worked in those areas. I know the difficulties of the people there. It's good that under BTC many of the difficulties have been removed, and the place has progressed. Now the Honorable Governor has sent me here, and as a public servant I am basically an officer, and I have to work under the direction and supervision of Honorable Governor. As a public servant I am very happy that this responsibility has been given to me, and I'll try to discharge my duties to the fullest. I am with public, and whatever the problems of people are here right now or in the coming future, till the time, because it's a temporary arrangement, till the elections are held here and an elected government is put up here. So we will sincerely discharge our duties. कोरोना भाइरासनि जुनै हादराव लकडाउन फोसावनायनि उनाव गोरिब गुन्द्रा आरो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोरा जोबोर जाल्लायाव गोग्लैनानै थानांनाय थासारिनि सायाव मा राहा लानाय जादों होननानै बडलेण्ड इंखं टेलिभिजननि सोंनायनि फिननायाव खुंथायगिरि प्रसादआ बुङो दि बे बिथिङाव आसाम सोरखारा थोजासे सुंथानायनि खामानि मावगासिनो दङ। As you know, the COVID situation is being fought very well by the state government in the state of Assam under the able leadership of Honorable Chief Minister and Finance and Health Minister. The health department is doing tremendous job, and as you know, the situation in our state is comparatively much better from other states. As far as BTC is concerned, the state government has made the Deputy Commissioner nodal officer, and all the guidelines are coming from either Government of India or the state government centrally. We are following that guideline very strictly in letter and spirit. Whatever instructions are given from above, we have to follow, and we are following that. As far as this is under the overall supervision of State Department. हाग्रामा महिलारी दैदेननाय बीटीसी सरकारा बिसायख'थिनि जुनै मडेल कोड अफ कन्डाक्ट सोलिफुबाय थानाय समावबो कोरोना भाइरासनि थाखाय लकडाउन फोसावनाय उनाव सात जारला जानाय नखरफोरनो अनसुंथाइ राननो फोसावदोंमोन। नाथाय बडलेण्डनि बिसायख'थियाव बाहागो लानाय बेरेखा राजखान्थि दोलोफोरा अजद होनायनि जुनै अनसुंथाइखौ होनो मोनदिया। गोरिब गुन्द्रा आरो दुखुथिया नखरफोरनि हालोदा जोबोद गाज्रियाव गोग्लैनानै दंसै। बे बिथिङाव खुंथायगिरि महरै माबाफोर अनसुंथाइ होनो लानाय जादों नामा होननानै बडलेण्ड इंखं टेलिभिजननि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुङो दि बे बिथिङाव बिथाङा दासिम गेबेङै मिथिनाय जाथ'वाखै आरो गाहामै मोनथिनायनि उनाव राहा लागोन। I have not gone into the details. I can tell you once I go into the details of it. हादरनि गुबुन गुबुन नोगोर नोगोरमाफोराव खामानि मावहैनाय एबा सोलोंथाइ लाहैनाय फरायसाफोरखौ सुंथा हरनाय आरो बिसोरखौ बडलेण्डआव लाबोफिननायनि बागै बिथाङा बुङो दि रायजो सोरखारा बे बेलायाव खामानि मावगासिनो दङ। बबेखानि गभर्नरजों सावरायलायनाय जागोन आरो गभर्नर लोगोसे रायजो सोरखारनि बिथोन बादियै खामानिखौ मावनाय जागोन। As I told you, COVID is being centrally held by Health Department of Government of Assam, and they are doing excellent work. It is being appreciated all over in the country. And the state government is also taking measure to bring back the people, irrespective of the area. So certainly that includes BTC people also. If something more needs to be done, I will raise the matter or your concern with Honorable Governor sir, and whatever his directions are, we will follow that. हाग्रामा महिलारी दैदेननाय बीटीसी सरकार थुंगेनाय उनाव गभर्नरा बडलेण्डनि खुंथायखौ खुंथायगिरि थिसननायनि गेजेरजों गावनि आवथायाव लांनाय रादाब मोननायनि उनाव बिहार, झारखंड आरो सोनाब बंगनि गोबांथार सुबुंफोरा लोब फैनानै चिरां आरो कक्राझार जिल्लायाव थानाय अरनबारिनि गोबांथार हालामखौ सेफायग्लुंनानै बेदखल खालामनायनि सुलुङा आथिखालाव बडलेण्ड हालामाव दुंहावनाय थासारि जाफुनानै दङ। बे बिथिङाव बडलेण्ड खुंथायगिरि हिसाबै
बे दखल खालामनायनि हेंथायै मा राहा लानाय जादों होननानै सोंनायनि फिननायाव बिथाङा बुङो दि बेनि बागै बिथाङा जेबो अजद मोननाय जाथ'वाखै। बबेखानि संदाननाय खामानिखौ जुरिनो लानाय जागासिनो आरो रावखौबो बे दखल खालामनो हानाय नङा होननानै बुङो। Many of encroachers from Bihar, Jharkhand and West Bengal are coming to Bodoland and they are encroaching the forest areas in Sirang and Kokra district. Look, that kind of allegation in nothing has come to me in writing, but what he was saying, we will get it checked. And rest assured, I want to assure you that if any such encroachment is taking place against the law inside the forest area, by whichever community or whichever people, encroachers are encroachers. So they won't be allowed there, and action as per law will be initiated against them, and we will take all measures from BTC administration side. We will take all measures that no new encroacher enters and no illegal encroachment is done in the forest area. We will save the forest area. We will pass the necessary instructions to all concerned. हादराव बबेबा मोनसे रायजो एबा हालामखौ हादरगिरिनि खुंथाय फोसावोब्ला बै रायजो एबा हालामफोराव सोरखारि अनसुंथाय आरो बिथांखि मावफुंनायनि बागै जेबो दोहोन हरनाय जाया। जाहोनाव जौगाखांआरि बिथिङा बन्द जानानै थायो। नाथाय बडलेण्डनि मिथिंगायारि अलखदनि जाहोनाव जानाय खैफोद आफोदनि बेलायाव मा राहा लागोन एबा मा जागोन होननानै सोंनायनि फिननायाव बिथाङा बुङो दि गोजाम खामानि एबा मावफुनाय बिथांखिफोरनि हाबा हुखाया जाबाय थागोन। लोगोसेनो बिथाङा बुङो दि आबादानो जिउनि गाहाय हिसाबै आबाद दिहुननायनि खामानिफोरनि बिथांखिफोर मावफुंनाया गोनांथार। बेखायनो बडलेण्डनि बिसायख'थिनि बिथा लानानै मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिबाय थानायलाय सुबुंथिखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गनिफ्राय गनायथि लानायनि गेजेरजों आबाद दिहुननाय बेलायाव बिथांखि मावफुंनो लानाय जागोन। बेराफारसे मिथिंगायारि बिथिङाव सातजारला जानायफोरनो सुंथानायनि खामानिखौ मावनाय जागोन। MCC, the Model Code of Conduct as prescribed by Election Commission of Assam State Election Commission will be enforced strictly, and whatever is allowed by the Model Code of Conduct of State Election Commission guidelines, that will continue. Certain things considering the public interest and disaster, these are always exempted by Election Commission of India. We can move to Election Commission of India for exemption. Let me tell you, because the Kharif season is coming and we have to distribute seed amongst the farmers, we have already moved to Election Commission of Assam for exempting it, because agriculture is a time-bound program. It cannot wait till the elections are held. So the Kharif season is coming and we have to supply the seed within a time limit. So we have already moved. I had asked the CHD Agriculture to move to Election Commission. We have already moved. Likewise, anything which is in extreme public interest, we can take the exemption and permission from Election Commission of Assam, and we can deliver that. In case of ongoing works of projects, no, ongoing projects can always continue. That is not banned by Election Commission of either India or Assam. Ongoing works can continue. For any new work to start without Election Commission's, State Election Commission prior permission, you cannot start the work. If some work is very urgent in public nature, with justification, we will move to Election Commission of Assam, and if they provide us NOC, then we will go ahead. बडलेण्ड सेक्रेटारियेट बिल्डिंनि 3 आरो 4 थालायाव खुंथायगिरि आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि मावख' लोगोसे जथुमसालि फसंनो बागै बडलेण्ड सेक्रेटारियेट ए ब्लकआव थानाय 3 आरो 4 थालाखौ देफायनानै लुफामनायनि अजदनि बागै बडलेण्ड इंखंनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुङो दि बे अजदा नंखाय। बडलेण्डआ बर'फोर आरो बडलेण्ड हालामनि गोसोज्लिद लोगोसे थुलुंगानि बिथा हिसाबै आं बडलेण्ड नयंखौ देफायनाय एबा लुफामनायनि बाथ्रा गैया। बिथाङा सासे सोरखारि बिफानारि हिसाबै रायजो राजानि गाहामनि खामानि मावनो थाखायसो फैदों होननानैबो बुंदोंमोन। गावनि रावजों बुंनाय बाथ्राखौ एसे नायदोनि।
And I have not done anything. The chairs and everything are as it are. So this is a totally false thing. And as I told you earlier, that due to some constitutional provision, the governor rule was imposed here, and I have been sent here as an officer to discharge my duties. So, and it's a very temporary kind of arrangement. So no long-term thing can be planned by us. And this is a very historic building. It is a lot of sentiments are attached to this building. So I have to respect that sentiment first, and I am come here to go for public works, nothing else. Till the time I am here, I will try to discharge my duties as public servant to the satisfaction of Honorable Governor. बड'लेण्डनि खुंथायगिरि महरै बिबान लानायनि उनाव थांनाय 27 एप्रिल खालि थुंगेनाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बीटीसी सरकारा दानानै होनाय TCLCC VCDC लोगोसेनो गुबुन गुबुन सरकारि गौथुमफोरखौ सेफायनानै सरकारि अफिसारफोरनो बिबान गथायनाय आयदानि सायावनो बिथाङा दासिम गावनि मावख'निफ्राय बेबायदि जेबो राहा लानाय जाथ'वाखै होननानै बुङो। बबेखानि नोजोराव फैबाय जेब्ला बेनि सायाव राहा लागोन होननानैबो बुङो बिथाङा। No order from our side has gone, what you were saying, to that effect we have not passed any order, but whatever you are saying, I will look into it, what is the situation, what has happened, and rest assured everything will be done as per the legal procedure, which is legally sound, which is with the election model code of conduct and within the purview of law. No order has been passed from our end till now in relation to VCDC or municipal this thing. We have received some complaints. We will examine that thoroughly, and whatever is the legal position, we will take that. बड'लेण्ड हालाम सामलायनायनि थाखाय सासे खुंथायगिरिया नोजोर लाजोबनाय एबा सामलायनाय बाथ्राया गोरलै नङा हिसाबै मावफुंगिरि गौथुमफोर एबा एग्जिकिउटिभ काउन्सिल दाफुंनायनि साननाय हनाय जादों नामा होननानै सोंनायनि फिननायाव बिथाङा बेबादि जेबो साननाय जायाखै। बबेखानि गभर्नरासो बेनि सायाव थांखिखौ लागोन होनना बुङो। I'll raise it to Honorable Governor, and whatever directions are there, I'll follow that. बड'लेण्ड हालाम बेंनाय आरो खुंनायनि बेलायाव बोसोनफोर मोननो थाखाय बड'लेण्डआव थानाय गासै राजखान्थि दोलोफोरनि जथुम बानजायनो राहा लादों नामा होननानै सोंनायनि सायाव थोंजोङैनो नाकच खालामनानै बुङोदि बेबायदि जथुम बानजायनायनि बाथ्रा फैयाखै। Till now, no. Honorable Governor sir is planning to visit this place, and as per his advice, whatever is to be done, we will take a decision. बावैसो सान आगोलाव खौरां मेलनि गेजेरजों बड'लेण्डआव करापसन जानायनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानै बुंथिनायनि सायाव राजेश प्रसादआ बुङोदि बिथाङा सासे खुंथायगिरि महरैसो थिसन जादों। बिथाङा संदानग्रा बिफानजों लोब्बा गैया हिसाबै बेनि सायाव बुंनांगौ गैया। First thing, nobody asked me that, and no, I didn't say that. So the point is, we are here. We are not investigating agencies. We are here to. I told you why we are here, and these require a lot of time. So let us see in future what happens. बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मोगामोगिनि गेजेरजों गोबांथार बाथ्रा सावरायनाय जादोंमोन। नाथाय सोमोनांथाव बाथ्रा दि बे मोगामोगिनि गेजेरजों राजेश प्रसादआ गोबां नंखाय बाथ्रा बुंथिनायखौ नोजोराव गोग्लैदों। बिथाङा बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि 3 आरो 4 थालाखौ देफायनानै लुफामनायनि अजदा नंखाय होननानै बुंनायनि अनगायैबो TCLCC VCDC आरो गोबां सरकारि गौथुमफोरखौ सेफायनायनि बाथ्राखौ नंखाय बुंदोंमोन। नाथाय बिथां बुंनायफोरा फोसावनायसोमोन एबा फोलानायसोमोन दि बेयो रोखायैनो फोरमान जाबाय। पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि गाहाय लिंथुमगिरि गर्जन मुसाहारिनिफ्राय बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिल्डिं देफायनाय आरो लुफामनायनि भिडिअ फुटेज मोननायनि उनाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिल्डिंआव आगान होयो।
आरो नुनो मोननाय जायोदि लुफामनाय खामानिया 80% जोबबाय। मख'नो गोनांदि लुफामनाय नायगिदिंनाय बुब्लियाव नुबोनाय बादि 4 थालानि करिडरनि मोनसे इन्जुरा गोलावै गावनानै दङ। बबेखानि बे इन्जुर गावनाया बड'लेण्ड सेक्रेटारियेटनि मावफारियाफोरनि थाखाय गिनांगौ थासारिबो जानो हागौ। देफायनायनि जाहोनाव इन्जुरा गावनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। बड'लेण्ड खुंथायगिरि आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि मावख' लोगोसे जथुमसालि लुफुंनाय बाथ्राया नंखाय होननानै राजेश प्रसादआ नंखाय बुंदोंब्लाबो लुफुंनायनि बाथ्राया अफिसियेल जानानै दङ। बेनि फोरमानलाइ गांसे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि आखायाव गोग्लैफैदों। बे फोरमानलाइया जाबाय बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिल्डिंनि ए ब्लकआव थानाय 3 आरो 4 थालायाव बड'लेण्ड खुंथायनि जइन्ट सेक्रेटारि दिनेश बरुवा बड'लेण्डनि PWD बिफाननि एडिशनेल चिफ एक्जिकिउटिभ इन्जिनियारनो बड'लेण्डनि खुंथायगिरि आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि मावख' आरो जथुमसालि लुफुंनो थाखाय नायगिदिंनो आरो बानजायनो बोसोन हरनायनि फोरमानलाइ। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय PWD बिफाननि एडिशनेल चिफ एक्जिकिउटिभ इन्जिनियारनि बोसोन लेखा नायगिदिंनाय आरो लुफामनायनि खामानि मावनो बिबान मोननाय PWDनि बिल्डिं बिफाननि एक्जिकिउटिभ इन्जिनियार हरेश्वर काकतिनिफ्राय सुलुं लानायाव काकति बिथाङा बुंफोरोदि बे खामानिखौ मावनाया सैथो। बड'लेण्ड सेक्रेटारियेट न'नि 3 आरो 4 थालाखौ लुफामनाय खामानिया जागासिनो। बबेखानि बेसेबां बिबां रां खरसा खालामनायनि गेजेरजों लुफामनाया जादों होननानै सोंनायनि फिननायाव एक्जिकिउटिभ इन्जिनियार काकतिया बुंनाय बादियै दासिम प्लेन एन्ड एस्टिमेटनि खामानि मावनाया जाजोबाखैनो। अब्लाबो रायज्लायलायनायनि गेजेरजों सासे नयन चन्दा मुंनि ठिकादारनि जोहै खामानिखौ मावबाय थानाय जादों। बड'लेण्ड खुंथायनि बिबान रुजुननो खुंथायगिरि बिबान मोननाय राजेश प्रसाद IASआ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सिगाङाव मानो नंखाय बाथ्रा बुंदोंमोन? बेयो मोनसे साननो गोनां आयदा जादों। लोगोसेनो दान्दिसे समनि थाखाय खुंथायगिरिनि बिबान रुजुननोसो फैदों हिसाबै आलादा मावख' आरो जथुमसालि लुफुंनो लानायखौ साननांगौनि बाथ्रा जादों होननानै गोबांसाया बानबुंथिनो लादोंसै। मुंख'नो गोनांदि 2008 मायथाइनिफ्राय थांनाय 27 एप्रिल खालारसिम हाग्रामा महिलारिया गावनि मावख' हिसाबै बाहायबोनाय खथायावनो गभर्नरनि बिथिंनिफ्राय BTCनि खुंथायगिरि बिबान मोननाय राजेश प्रसाद IASआ दासान्दि गावनि मावख'आरि खामानिखौ मावगासिनो दंथ'यो। बे मावख'आवनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मोगा-मोगिखौबो लानाय जादोंमोन। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सिगाङाव गोबाङानो अजद होनाय बादियै दान्दिसे समनि थाखाय फैनाय खुंथायगिरि राजेश प्रसादनि देफायग्लुंनाय आरो लुफामनाय खामानिया गनायथाव जायाखै। मुंख'नो गोनांदि गुवाहाटी हाइकर्टआव हाग्रामा महिलारि दैदेननाय BTCखौ संबिजित बादियै बिसायख'थि जाजासिम फोलावनांगौनि दाबिजों मोनसे PIL केसनि जोबथा बिजिरनायनि बागै फैगौ शुक्रबार खालि खालारथि खालामनाय जादों। गुवाहाटी हाइकर्टआव हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सोरखारखौ 6 दान फोलावनायनि थाखाय हुकुम जायोब्ला गभर्नर खुंथाया थुंगेगोन। लोगोसेनो बड'लेण्ड खुंथायगिरि राजेश प्रसाद IASआबो गावनि आगोलनि खामानियाव थांफिननो गोनां जागोन। बेबायदियाव बड'लेण्ड सेक्रेटारियेट बिल्डिं देफायनाय आरो लुफामनायनि बानबुंथिया बोरै जाथावो होननानै सोंलु दैखांदों गोबां सायानो। बेराफारसे राजेश प्रसादआ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सिगाङाव मानो थगायनाय बानबुंथि होखो? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै थाबाय।